होबाय माबा खानोलै थाइबें न'नि थाइबें बारिनि बे खागोन ओंखायसो नै गाइस न'नि थाइबें खानोसै आरो बे थाइखाबाय जाबायबो बिरादनो नै दा खानोसै आब'नो हैनो थांनो नागिरदों आरो जि थाइखादोंमोन जि जाबाय नैबो थाइसे नै नायदो खानोबो खस्थ'लै एसे जि थाइखादों जाराय फिसा फिसा जि दंखायो नै बे गाबोन आराम जाजोबगोन आरो ना नै गाबोन जा मोजां देरगोन बेफोरो गायबानो मोनजायो गाइस नै थाइबें नै बेखौबो खानोसै हैद